जिल्ला UPPL हिसाबै जोङो पेरेन्ट्स बडि इउथ वमेन जों खौसे जानानै जाय हालां बाजार इउथ BPF फेसबुक पेज बिनि एडमिन पिंकु ब्रह्म बिथांनि बिफानि मुं सुरेन ब्रह्म गामि सिलबुरि पाटगाव एरियानि आरो क'क्राझार इउथ BPF पेजखौ जोङो दिनै केस होदों आरो जोङो सरकारखौ आपिल खालामदों बिथांमोना बेबायदि गुबुंले थासारि खालामनाय अशान्ति लाबोनाय बेबायदि कालप्रिट बेबायदि माने निन्दनीय व्यक्तिफोरखौ हमनानै बिथांमोनखौ जेलाव हरनांगौ साजा होनांगौ पानिशमेन्ट होनांगौ बे जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट UPPनिफ्राय गोख्रों बे जोंनि डिमान्ड गिबियावनो मिडिया नोंथांमोनखौ साबायखर बावनाय थाबाय मैया मोनसे फेसबुक पेजावहाय जों नुनो मोन्दों जोबोद लासिंसिं बाथ्रा आथिखालाव BTRनि डेपुटि चिफ काम MLA अनारेबल गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांखौ नैबे हालां बाजार इउथ BPF फेसबुक पेज आरो क'क्राझार इउथ BPF जि फेसबुक पेज बेयावहाय बिथांमोना डेपुटि चिफ बिथांखौ बरला VCDCनि चेयारमेन आलमा दैमारि जाय आलमा दैमारिया आथिखालाव बरला VCDCनि चेयारमेन आरो जोंनि UPPLनि सासे मावथि आरो बिथाङा गबिन्द सार बिथांनि मोनसे समावहाय बिथांनि गबिन्द सारनि फिसाजो बिथांमोनखौ बखालि बानो थानाय बिथांमोननि रिलेटिभ बिथांमोननि न'खराव खस्थ' खालामनाय दिनै बिथाङा चेयारमेन जाफैबाय आरो आथिखालाव गबिन्द सारजों सम सम पार्टिनि खामानि मावनो बिथाङा सम सम थायो बेखौनो बे हालां बाजार इउथ BPF फेसबुक पेजाव आरो क'क्राझार इउथ BPF पेजावहाय गबिन्द सारखौ जाय आलमा बिथाङा गबिन्द सारनि फिसाजो बादि आरो दिनै न'खरसेनि बायदि आरो जोंनि पार्टिनि वर्कार बेखौ बिथांमोना दिनै गबिन्द सारा लानानै खारदों राजधानियाव गाखोबाय आरो सार बिथांखौ गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंनानै खिजुर बिदै सोबग्रा बोरायबाबो रांजोंफोरजों खिजुर बिदै सोबग्रा बेबायदि एकदम मुगैथाव बाथ्रा बुंदों दा बेवहाय जों दिनै नुबाय BPFआ दिनै पावार गैयैनिफ्राय BTRनि बारग' चिफ हाग्रामा महिलारियानो होन बा BPFनि वर्कारानो होन दिनै बिथांमोना ओरैबायदि गाहायसिम थांबाय बिथांमोना दिनै सहायनो हायै कन्ट्रल गैयै इमबेलेन्स बायदि जों दिनै नुफैबाय दिनै सम सम मानाव गेदेर BTRनि चिफ आथिखालनि प्रमद बर' बिथांखौबो बिथांमोना माने इभेन हाग्रामा महिलारि बिथाङानो अमा बेदर बुरजा बुरजा जाग्रा बायदिसिना गाज्रि गाज्रि बाथ्रा बुङो अब्ला जों नुबाय दिनै बिथांमोना पावाराव गैयिनि थाखाय माने फाग्ला जाजोब्बाय दा बेवहाय आं आपिल खालामनो लुबैयो जोंनि BTRनि लोगोसे गासै बर' रायजो राजा आरो BTRआव थानाय गुबुन गुबुन माहारि बिथांमोनखौबो आं आपिल खालामनो लुबैयो जोङो दिनै गोरोबनानै थानांगोन खौसेयाव थानांगोन दिनै बे ओनसोलखौ बर'फोरजों लोगोसे गुबुन गुबुन माहारिनि जेंना जेंगोनाखौ दिनैसिम फोजोबनो थाखाय दिनै खामानि मावबोदों आरो दिनै बर' माहारिया दिनै गोबां खस्थ' खालामनानै जुजिनानै दिनै BEC एकर्ड खालामदों BTC एकर्ड खालामदों BTR एकर्ड खालामदों जोङो दिनै नंगौ जोंनि जि बड'फानि सिमां जे बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा महरै दानायनि जि सिमां जों थांखियाव नंगौ सहैयाखै नाथाय दिनै गासिबो जुजारु बिथांमोना सोमावसारजेननायनिफ्राय मावबोदों बेवहाय जोङो दिनै BFनि दैदेनगिरिखौनो होन जोङो बै समनि पलिटिकेल हान्जा दैदेनगिरियानो सानसुमा खुंगुर बसुमतारी BEC एकर्ड खालामग्रायानो होन बा दिनै BTC एकर्ड खालामग्रा BLTनि दैदेनगिरि बा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरियानो होन दिनै BTR एकर्डनि दैदेनगिरियानो होन जों गासिखौबो मान सन्मान होयो आरो दिनै जों बयबो जुजिबाय थादों नाथाय दिनै पावाराव गैयैनिफ्राय दिनै BPFनि जि दैदेनगिरि वर्कार मावथि बिथांमोना दिनै जिबायदि दिनै UPPL आरो जाय बिथांमोना दिनै गोहोआव दङ बिथांमोना दिनै नंखाय बाखाय बाथ्रा बुंनानै बेफार खालामग्रा दिनै बर'फोरखौ थगायबाय बायदिसिना खोथा बुंनानै दिनै NDPनि माखासे सादा सिदा दैदेनगिरिफोरखौ बिथांमोना बोखावनानै थाखा फैसा होनानै लांनानै दिनै जि BTR सुक्ति गोख्रों भाबै दिनै सुक्तिकारि बिथांमोना दिनै पावाराव फैनानै सुक्ति खालामनानै
बिटिआर एकर्डखौ मोजाङै इमप्लिमेन्टेसन खालामनांगौमोन बेखौ बिथांमोना दिनै गुबुंले खालामबाय थानो नागिरदों। बेखायनो आं दिनै आपिल खालामो दिनै बिपिएफनि वर्कार बिथांमोनखौ आरो जाय जोंनि सक्तिकारि दैदेनगिरि बिथांमोनाबो जायफोरा बिपिएफआव थांनानै दंहैयो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे धर्ज गैयै मानसिफोराबो दिनै बिपिएफआव थांनानै नंबां जाबां बाथ्रा बुंनायखौ नुदों। दाख्लैबावै सासे दैदेनगिरिखौ नुबाय माने बेयावहाय गुबुन गुबुन हारि माहारि बर'फोरजों एखे होननानै। दा बेफोरो बेसेबां जुक्ति गोनां। दा बेखायनो फैबाय थानाय समफोराव जोंनि बर'नि दैदेनगिरि आइ आफा मेलेमजिबि बिथांमोना बिसार खालामगोन दिनै सोर सैथोनि थाखाय जुजिदों सोर थार खामानिखौ मावलांदों। नंगौ जों दिनै मोनसे एकर्डआव जोङो जोंनि गांनाय उखैनाय जोंनि जि डिमान्ड जोंनि जि मिजिं बा हास्थायनाय दं बेखौ जों मोननो हायाखै। बिसिआवबो जों मोनजोबनो हायाखै, बिटिसिआवबो जों मोनजोबनो हायाखै, बिटिआरआवबो जों मोनजोबनो हायाखै। नाथाय जों जुजिलांबाय थानांगोन आरो जिखिनि मोनदों बेखौ जों मोजां भाबै मावफुंनानै लानो रोंनांगोन आरो बिनि थाखाय जों रायजोफोरा खौसे थानांगोन। दा बिपिएफआ बिटिआर बै समावहाय बिटिसि सुक्ति खालामबाय बिथांमोननि एजेन्डाया जोब्बाय। दिनै जों बिटिआर सुक्ति खालामदों बेजों जोंहा दिनै बेयावहाय फिथाइ दङ, बेयावहाय दिनै दफाफोर दङ, दिनै बेयाव पेकेज दङ, बिनि थाखाय मावफुंनांगोन खौसे जानानै थानांगोन। आं बेखायनो बिटिआर हालामनि गासैबो रायजो राजा मेलेमजिबि दैदेनगिरि बिथांमोनखौ आपिल खालामदों दिनै धर्जआव था, गुसु मेलेमजों मावलां। दिनै सोरगिदिं जोंहा दाबो सुथुरा जोबनो थाङाखै। जोङो दिनै खौसे जानानै गाबथानानै बेलेन्सै जों थांनांगोन, बुद्धिजों जों खामानि मावनांगोन। जोङो दिनै भारत सरकार आसाम सरकारनिबो जोंनो अननाय जोंनो नांगोन। मानोना जों मोजोमसेल' माहारि, जोंहा थोजासे दिनै पलिटिकेल पावार गैया, मेन पावार गैया। बेखायनो जोङो बहुत धर्ज आरो गुसु मेलेमजोंसो जों दिनै खामानि मावनांगोन। नाथाय बेबायदि नंबां जाबां गावजों गाव अनलायनाय गैयै गाज्रि खोथा बुंनाय, बेखौ बे हाद्रि सारलायनाय हाब्रु सारनाय बेबायदि गाज्रि आखलखौ जुदि फोरोङोबा जोंनि जेनेरेसनखौ जों बबे लामाजों लांनो नागिरदों, समाजखौ बबे लामाजों लांनो नागिरदों। दा बेखायनो जोङो दिनै उदालगुरि जिल्ला इउपिपिएल हिसाबै जोङो पेरेन्टस बडि इउथ अमेन जों खौसे जानानै जाय हालां बाजार इउथ बिपिएफ फेसबुक पेज बिनि एडमिन पिंकु ब्रह्म, बिथांनि बिफानि मुं सुरेन ब्रह्म, गामि सिलबुरि पाटगाव एरियानि, आरो क'क्राझार इउथ बिपिएफ पेजखौ जोङो दिनै केस होदों आरो जोङो सरकारखौ आपिल खालामदों बिथांमोना बेबायदि गुबुंले थासारि खालामनाय, असान्ति लाबोनाय बेबायदि कालप्रिट बेबायदि माने निन्दनीय व्यक्तिफोरखौ हमनानै बिथांमोनखौ जेलाव हरनांगौ, साजा होनांगौ, पानिशमेन्ट होनांगौ। बे जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट इउपिपिएलनिफ्राय गोख्रों बे जोंनि डिमान्ड।